बेंगा खमला दै दाउदै नैबे बेदर नैबे भुजिया मुरि एवनाय मोनसे खनै माथाम बिजोमो आयु लुरुफो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोन बयखौबो आरोबाव दिनैनि बे गोदान भिडिअ फरायबावबाय दायो जों क्रिसमास जादिंबायगासिनो आरोखि जादिंबायगासिनो जों दिनैसिमबो बर'दिन क्रिसमास होनाया जोबाखै माहाजोननि बोरमाया नै माहाजोन माहाजोननि बोरमा ओइ साला दाखात क्रिसमासनि जेरावबो जानाय लोंनाय बेदर मा दं नालेंखर ए मिलौलायखादों मिलौदों नोंलाय नों माबायदि मोनदों नैबे थालिरनि औ चिप्स जाहावनि चिप्सनो जानि दङ जानायनि लिजा मोनावहाय गोथाव अ जागासिनो जों सोरनाव लिजा क्रिसमास होनबाथाय माथोबाव बे जानाय लोंनायानोसै नामा औ नै लोगोसे दं लसेप लागा गय बागान गोजाखा ओरै माहाजोन गोजालै ओस आन्दां मिन्दांलै गुवारानो सब गय बागान बा दे ओया hai deh denjar मानसि लोगो मोनो आयै बिबारफ्रा नै ओरैबो बिबार गोजा मोनसे खनै माथाम बिजोमो आयु माबायदि मा खरमला जाखैले बापरे मिजिंथिनि दाउआ माथामखा ओइ दासौ मासे मानै नै मासे जाबाय दा ओमफ्राय नैबे मासे नै ओरै मासे माथाम दैजाबो मोनसे खौनो होद दिनैसो नुफेरबायलां नै बेहाय आसोलसो दंबाव आसोल ओरै फै आसोल ओरै फै ओइ क्ल'स गैया ओमफ्राय बेल' अमाबो जायो अमा संनायसो फाथैबावसो नै ओमफ्राय दोन जानांगौ खयथासो जानांगौ नै है माहाजोनफोरनि ना बेफ्रा माबायदि साजायदो नै बेलुनखौ आं बिदिखौ नुफेराखैमोनलै आयै गिब्रुबावबाय हैस माथो ओइ बेलुना गिब्रुजोब्बाय माथो नै ओइ फथबल' होनलायबावोरा दा फैबावबाय जों नै बिथांजोनि न'आव ओमफ्राय नै जोंनो मा होखो नै मा नै खमला दै दाउदै नैबे बेदर नैबे भुजिया मुरि एवनाय बेफोरनोसै खाजा बेखौ जानोसै जों जानायबाय नै क्रिसमासनि सोरनाव मोनजाफैखो एसे फोरमायना होदोरा सोरनि अननायावहाय बाहागि मिजिंथि ओमफ्राय नैबे सोरमोननि नैबेनि अननायाव ओरैबा नुहरदों नामा नै भुटानाव ओंखारलाय सोलायखोलाय आइटेमा खोन्थादो आइटेमफ्रा नै जानाय लोंनाय बियो मायो मुरि एसे थेंकिउ दे एसेबां मानि खस्थ' होबायना जोङो एसे हाजासे गोसो गोरबो आथिंनिफ्राय खर'सिमनिफ्राय गोजोननाय जासिबाय आथिं बिजौनिफ्राय खर'सिम गोजोननाय जासिबाय मायो बेदर जानो हानायनि दा उदै बुंनो हागौ ना बेफोरखौ लाफालायखादों आरोखि न'खरसे जाबानो बेखौ साम'से लोङो जों जेबो गैया एङा थुलाजों संख्रिजों जाखावनो हानायनि जायै क्रिसमासनि बेदर जानानै दा जों स्लुइस गेटआव बेरायफैबाय नै स्लुइस गेट नायनोबा स्लुइस गेट नायदो नै दैया स्रायल' बोहैखायो ओरैथिंजाय नै ओरै बहुद ना मोनो बेफोराव ना खांख्राइ साम' बायदिसिना मोनो दे होदो मोसादो बेंगा बयस डेन्स नामा बेंगा
खावनायानो जाखावनाय आरो दा जों थांबावबाय बेंटलनि ओरै साहा मामलाय सारियालि ने सारियालि प्रिया मेडामनि न'आव थाइखा सारियालियाव ओइ प्रिया माथो साराय फिसा लाखोरा नोंसोर बहनोहाय लां आयै इदिसो दे होद माथो गुदुं मेरि क्रिसमास सावनायनि दा दे आयै आंना लाले मेरि क्रिसमास नैबे साजायनाया दा प्रियानि आखलखायो नैबे इलाय नै सालासै होफैजोबखाबाय दा इयो न'फ्रा गालिन जाहैबायलै ने लोरोफो दा जों नै मेडाम प्रियानि न'आव फैलायबाय ओमफ्राय जानायफ्रा नायदो नै बुजिया बेदरानोसै एसे आस्ते खेब्रा आलारि माबा जाना स्टेलाय लोरोफो मावग्रा दान आरो जानायानो जानाय क्रिसमासनि दिनाव सिथाव नै केक बेदर बेफोरनोसै सिथाव है नै बुजिया ओमफ्राय नै ओरै सिख्लाफोर दं ओइ सिख्लाफोर माबायदि गोसोआ प्रियानि न'आव फैनानै हाबा जागोदानसोबाव प्रियाथ' ओमफ्राय नोंलाय नों प्रियानि न'आव फैनानै माबायदि मोनदों एकदम बुंनो हाया बरिया जानो हैदि नोंलाय गिबि खेब दा ओइ प्रिया मारै हा ओइ मोजां मोनदों मोनाखै मोजां जों फैनानै मोनाखैलाबो मोजां मोनदों दा ओमफ्राय नोंसोर फैनायनि थाखायथ' मोजांखा आंनि बुंनाया दस्रा सेन्सआव नोंनि दस्रा सेन्सआ हाबा जानायखौसो मोजां मोनाखैलाबो मोननांदों गुदुंबो नङा गुसुबो नङा होनदों नामा नोंनि हाबा जानाया टिभियाव आंनि भिडिअ नायदों थै टिभियावसो हनै लागाव बोथोरानो मिन्नायसै नामा जोंनि बोथोरालाय हा बोथोरानो मिन्नायसै नामा जोङो आंनि भिडिअसो नायबावबाय नै क्रिसमास जाफैदोंमोन प्रियामोनाव नै दा मोसागासिनो दं एसे रंजानानै मोसाबाय दै गाज्रि दासान मोजां जायासै द' बे भिडिअआ क्रिसमासनि एन्जय खालामबाय we are going back home going home home sweet home we are back जों न'आव थांफिनसै ना दोनथ'नोसै दे अब्ला भिडिअखौ बेयाव बेखिनियाव दोनथ'नोसै प्रियामोननिफ्राय जों थांफिनसै क्रिसमासनि एसे एन्जय खालामबाय थांबाय